नै रिल्स बानायग्राफ्रा बेसेबां खस्थ' खालामदों जों नै नुदोंना गोथै बारि माबा बारि बापरे क्या बात है नै चलो एसे खस्थ'ब्रा ओइ बेसर गालांनांगौ जों दा जोंहाय थिंसो थांनांगौमोन बेंग्रा चलो जोङो दायो गंगार रायजो आपकामिंनि जोङो आंगोन बेखौ ट्रेन्डिं स्टाइलनि जिथु मिउजिक थ' बेखौ जोङो सायख'नानै बा सेलेक्ट खालामनानै जोङो मायुजों आंजों माबा खालामफैदों रिल्स बानायफैदों आरो ना आसा खालामो नोंथांमोना बे ब्लगखौ एसेब्लाबो मोजां मोनगोन मोजां मोनोब्ला लाइक खालामदो आरो बेनि गेजेरजोंनो बेखौनो फोरमायनो सानो जोंनि जा आपकामिं मिउजिक भिडिअ फैनो गोनां थ' बेयो डिएन मिउजिक प्रडाक्सन जेराव जोङो रादायखौ एंगारदोंमोन थ' बे प्रडाक्सनाव नोंथांमोना नुनो मोनगोन बारा दिन गैला बारा सम गैला नोंथांमोना नुनो मोनखाथारसिगोन बे मासाव बा डिसेम्बरनि लास्ट माहा बा नङाब्ला मा होनगोन जानुवारि जों जानुवारियाव माने नोंथांमोननि गेजेराव जोङो देखायनो नाजासिगोन आसा खालामो नोंथांमोना बयबो सापर्ट खालामगोन बयबो अनसायगोन बयबो शेयार खालामगोन बयबो साबस्क्राइब खालामगोन बयबो लाइक खालामगोन थेंक इउ थांनो नागिरदो गैला आं सान्दुआ खामजोब्बाय आइ नैला आंना माने आदा बोराया जि मोजां मोनदों नै माबा नै माने पार्पल ब्लु माबा कालारबो सिनायला मा नै बिबारलाय बिबार फिसा फिसा नै ब्लु नङा साइज नुदों हेलौ आं बोरै बेलाय ट्रेन होदों ट्रेन फैगासिनो जों रेलारियाव इदि जना दं माने दुब्लि खाथि आरोना दुब्लि पुरा शुटिं खालामनो बायदा ओरै फट'आलाय थांनोमोन सं ट्रेन फैगासिनो मानसिफ्रा दा जों बेलावबोथ' नायसिगोन फैबाय लोकेल ट्रेन ट्रेन हाय लोकेल ट्रेन मोजां नायनो आं खामनि also दा माबानिमोनलै फट'खौ क्रप दङ आदा एडिटिं करियासै ओमफ्राय आं इथिं खोनसे गोलैबायबो इनाव बेस्रा बिबो बिराद खस्थ' नोंथांमोना सापर्ट खालामदे जोंनि रिल्सखौ आरो भिडिअखौ दै नङाब्ला AK-47 जोंनो न'खौ गावफ्लुङो मासे सान्दौ आधा गोसोम जाखाबाय जोंना दायो गंगार रायजोनि जिथु आपकामिंनि ट्रेन्डिं रिल्स बेखौ जोङो शुट खालामखांबाय दायो जों न'आव थांसै एडिट खालामनानै जोङो इन्सटाग्रामाव एंगारनोसै सिंगार बानुराम बर' बेयावबो नुनो मोनगोन नोंथांमोना आरो लोगोसे नयानिता अफिसियेल बेवहायबो नोंथांमोना नुनो मोनगोन अनलि इन्सटाग्रामनिखौल'सो बुंदों आं दे ओमफ्राय नोंथाङा मा बुंनो सानो जोबोद मोजां जादों गानाबो मोजां जादों ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना नायगोन आरो बेहाय एसे सापर्ट खालामगोन आं बेखौनो आसा खालामबाय बबे चेनेलाव नुनो मोनगोन बेखौ बुंथां बेखौ डिएन मिउजिक प्रडाक्सनाव नुनो मोनगोन जानुवारि ओमफ्राय शुटिंआ 2021आव जागोन अके चलो आसा खालामो बयबो अनसायगोन आरो बेखौनो खावलायो बयबो सापर्ट खालाम बयबो अनसायनाय बा अननाय हो थ' दिनैनि मिनि ब्लगा बेखिनियावनो फोजोबबाय लाभ इउ बाय बाय